खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक टू बोडो एडुकेशन दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बिजाबनि सामार लानानै फैदों जाय अलरेडी गोबां सुबुंफोरनि जिउआवनो सोलायनाय लाबोदों आरो पार्सनेलि आं गावखौ नटिस खालामदों दि जेब्ला आं बे बिजाबखौ फरायखांबाय बे बिजाबनि आइडिया टेक्निक्सफोरखौ आंनि लाइफआव एप्लाइ खालामबाय अब्ला आंनि लाइफआव गोबां चेन्जेस फैनाय नुनो मोन्दों बेखायनो बे बिजाबनि सोमोन्दै आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों सो बे बिजाबानो जादों द पावर अफ योर सबकन्शियास माइन्ड बे बिजाबखौ लिरदों डक्टर जजेफ मार्फी बे बिजाबखौ फार्स्ट पाब्लिश खालामदोंमोन 1963 मायथाइयाव बे बिजाबखौ गोबां लेंगुवेजावनो पाब्लिश खालामनाय जादों बाट इंलिशआ बेनि फार्स्ट लेंगुवेज दा बे बिजाबनि गाहाय थांखियानो जादों फरायग्राफोरा जाहाथे गावसोरनि पजिटिभ थिंकिंनि गोनांथिखौ गावनि लाइफआव मोन्थिनाय जोंनि मोजां साननायफोरा जोंनि लाइफआव माबायदि इफेक्ट खालामो बेनि बागै मोन्थिनाय आरो जोंनि साबकन्शियास माइन्ड जायखौ जों मेगनजों नुनानै मोना नाथाय जोंनि थाखाय गोबां खामानि मावो बेनि बागै मोन्थिनाय सो दिनैनि बे भिडियोआव बे बिजाबनि बागैनो सावरायनाय जागोन सो थुदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नोंसोर जानो मालाबा सानदोंना जों गोसो जानानै बायदि मानो जोंनि एक्सनखौ चेन्ज खालामनो हाया जों नुनो मोन्दों दि सोरबा सुबुंफोरा गावनि सायाव फोथायनाय थायो आरो सोरबा सुबुंफोरा गावनि सायावनो फोथायनाय थाया आरो सोरबा सुबुंफोरा जोबोद खुसियै थायो आरो सोरबा सुबुंफोरा जोबोद दुखुयै थायो दा बेफोरनि जाहोनफोरखौ जों डक्टर जसेफ मार्फीनि बिजाबाव नुनो मोनगोन सक्सेसफुल सुबुंफोर आरो सरासनस्रा सुबुंनि गेजेराव देरसिन डिफारेन्सआ बेयो नङा दि बिसोरनि बाहेरा लाइफआव मा जागासिनो दङ मा सोलिगासिनो दङ नाथाय रियेलिटियाव देरसिन डिफारेन्सआ बेसोदि बिसोरनि माइन्डसेटआव मा सोलिगासिनो दङ डक्टर जसेफ मार्फीआ गावनि बे द पावर अफ योर सबकन्शियास माइन्ड बिजाबाव बुंदों द ल अफ लाइफ इज द ल अफ बिलिफ माने जिउनि मोनसे आयनानो जादों फोथायनाय बे फोथायनाया जोंनि माइन्डआव मोनसे प्रि प्रग्राम थट जायो जेरैबायदि जों सानो जों फिल खालामो बेबायदिनो जोंनि लाइफआव सोलिगासिनो थायो दा नोंथांमोना बेखौ फोथायनो एसे गोब्राब मोननो हागौ नोंथांमोना साननो हागौ दि जों मा सानो जों मा फिल खालामो बे माबोरै जोंनि लाइफआव जायो होननानै नाथाय डक्टर जसेफ मार्फीआ बुंदों जेब्ला बे आइडियाफोरखौ जों गावनि सायावनो एप्लाइ खालामनानै गावखौनो प्रुभ खालामगोन अब्लासो जों फोथायगोन आरो जों फोथायनाय लाखिनानै खामानि मावोबासो जोंनि थाखाय बे बांसिन इफेक्टिभ जागोन नाथाय गुबै बाथ्राया बेयोदि बेखौ जों साइन्टिफिकलिबो नुनाय जादों जोंनि थट जोंनि साननायफोरनि इफेक्टआ जोंनि देहायाव डाइरेक्टलि गोग्लैयो बे खोथाखौ जोङो मोनसे एग्जाम्पलनि गेजेरजों नायनो हायो मोनसे खोथा दङ प्लेसिब' इफेक्ट जेराव सासे बेरामि सुबुं दङ आरो बेनो जोङो मोनसे नंखाय मुलि होनाय जायो आरो बेनो बुङोदि बे मुलिया थार नों बे मुलिखौ जाबानो हामगोन होननानै अब्ला बे मुलिया जुदिअ नंखायमोन अब्लाबो बे पेशेन्टनाव जों मोनसे पजिटिभ चेन्जेस फैनाय नुनो मोनो आरो बेनि उल्थायानो जादों न'सिब' इफेक्ट जेराव सासे सुबुंनो जों बुंनाय जायोदि नोंहा बेराम दङ नाथाय रियेलाव बेनाव बेराम गैया जुदिअ बै सुबुंनाव बेराम गैयामोन अब्लाबो बै सुबुंनियाव जोङो बे बेरामनि सिम्पटम्सफोर फैनायखौ नुनो मोनो बेफोरो जोंनि साबकन्शियास माइन्डनि थाखाय जादों डक्टर जसेफ मार्फीआ बुंदों डक्टर जसेफ मार्फीआ गावनि बे बिजाबाव बुंदों जोंनि माइन्डआ मोननै लेभेलाव खामानि मावो मोनसेया जादों कनसियास आरो गुबुन मोनसेया जादों साबकन्शियास जेरैबायदि नोंथांमोना गोबां भिडिअफोरनि मादाव बेयाव भिडिअ क्लिक खालामदों जों माबा मोनसे डिसिसन लादों जों माबा मोनसे चुज खालामदों जों थाबायदों जों फरायदों बेफोर जोंनि कनसियास लेभेलाव जायो आरो बेनि अपोजिट जोंनि हां लानाय जोंनि मैखुननि मावनाय जोंनि ब्लाड सार्कुलेसन बेफोरखौ जों अपारेट खालामा बेफोर जोंनि साबकन्शियास लेभेलाव जायो बेखौ मिन्थिनो थाखाय जों मोनसे एग्जाम्पल नायनो हायो जोंनि कनसियास माइन्डआ मोनसे बिबार बागाननि मालिक बायदि जायो आरो साबकन्शियास माइन्डआ बे बिबार बागान बायदि बे बिबार बागानाव जों जेरैबायदि फुलि गायगोन बेबायदिनो जों रिजाल्ट मोनगोन जुदि मोजां गायोबाथाय मोजां जागोन आरो गाज्रि गायोबाथाय गाज्रि जागोन दा बेनिफ्राय जों मोन्थिनो हायोदि जोंनि कनसियास माइन्डआ जि खोथा सानो जि जेराव फोथायनाय लाखियो बेखौनो जोंनि साबकन्शियास माइन्डआ थार खालामनानै होयो माने जोंनि कनसियास माइन्डआ जि खोथाफोर बुङो जि खोथाफोर सानो बेखौ जोंनि साबकन्शियास माइन्डआ अर्डार होननानै साननानै लायो आरो बेखौनो बिसोरो थार खालामनानै होयो स' मोन्थिनो गोनां बाथ्राया जाहैबाय सुबुंफोरा गावनि लाइफखौ मानो चेन्ज खालामनो हाया बेनि मोनसेल' जाहोनानो जादों जों गावनि साबकन्शियास माइन्डखौ बार बार बुंबाय थायो दि आं इन्टेलिजेन्ट नङा आंनि मेम'रिया मोजां नङा आंनाव एफा प्रब्लेम दङ आंनाव फैसा थाखा गैया एफा कम्पिटिसनाव आं माबोरै साख्रि मोननांगौ जाखो एटेट्रा बेफोर बाथ्राफोरखौनो जोंनि साबकन्शियास माइन्डआ अर्डार होननानै साननानै लायो आरो बेखौनो बिसोर थार खालामनानै होयो जुदि जों बुङो आंनि मेम'रिया मोजां नङा बा आं इन्टेलिजेन्ट नङा अब्ला साबकन्शियास माइन्डआ बुंगोन थिग दं होमबा नोंनि मेम'रिया मोजां नङा होननानै मोजां जुदि नों बुङो आं कनफिडेन्ट नङा अब्ला जोंनि साबकन्शियास माइन्डआ जोंखौ आनकनफिडेन्ट खालामनानै होगोन नाथाय गुड निउसआ बेयाव बेयोदि जों बेनि उल्था बुङोब्लाबो बे जागोन जुदि बुङो आंनि मेम'रिया मोजां बा आं इन्टेलिजेन्ट अब्ला बेबायदिनो स' बेसिकेलि जोंबो बेखौनो मावनांगौ जों सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां जों गावनि थाखाय मोननैसो पजिटिभ स्टेटमेन्ट बुंनांगौ जेरै आंनि देहाया मोजाङैनो दङ आंनि लाइफनि अपरचुनिटिया मोजाङैनो दङ आंनि फरायनाया मोजाङैनो सोलिगासिनो दङ बिदि होननानै बेखौ जों सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां मावनांगोन नोंथांमोनखौ बुंगोन बेखौ नोंथांमोना
ट्राइ खालामनानै नाय आं नटिस खालामदों दि जोंनि माइन्डसेटआव गोबां डिफारेन्स फैयो दा डक्टर जसेफ मार्फिया गावनि बे बिजाबाव मोनथाम जोंनि लाइफखौ चेन्ज खालामनो थाखाय जोंनि साननायखौ चेन्ज खालामनो थाखाय गोबां मेथड खोन्थादों नाथाय दिनैनि बे भिडिअआव आं मोनथाम मेथडनि बागै सावरायगोन फार्स्ट मेथडआनो जादों मेन्टेल मुभि मेथड बे मेथडखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोङो रिलेक्स जानानै मोनसे गोजोन जायगायाव जिरायनांगौ ओमफ्राय जों गावनि ब्रेथआव फकास खालाम ओमफ्राय जों गोसोआव सान्थि लाबो आरो जोंनि माइन्डआव मोनसे मुभि सालाय मोनसे आइडियल सिटुएसननि फर एग्जाम्पल जुदि नोंहा एग्जाम होनांगौ दङ अब्ला नों इमाजिन खालामदि नों एग्जाम हलनिफ्राय जोबोद खुसि ओंखारबोदों आरो लोगोफोरनो खिन्थागासिनो दं दि आंनि एग्जामा जोबोद मोजाङैनो जादों सेकेन्ड मेथडआनो जादों थेंक इउ मेथड फर एग्जाम्पल जुदि नोंहा फाइनान्सियेल लाइफखौ इमप्रुभ खालामनो नागिरदों नाथाय नोंहा दायो नोंनि लाइफआव गोबां फाइनान्सियेल प्रब्लेमफोर दङ अब्ला बेफोर प्रब्लेम्स बा डिफिकाल्टियाव नोङो फकास खालामालासिनो नों बुंदि थेंक इउ इउनिभार्स फर माय वेल्थ जों बेयाव इउनिभार्सनि सोलायै गुबुन गुबुन वर्डफोर इउज खालामनो हायो जेरै थेंक इउ आइ आफा आंखौ जोथोन लानायनि थाखाय बा थेंक इउ लोगोफोर आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय इटसेट्रा बेबादि जों सानफ्रोमबो खनले खनले बुंबाय थायोबाथाय जोंनि माइन्डनिफ्राय गिनाया ओंखारलाङो आरो अट'मेटिकलि जों बेटार स्टेट अफ माइन्डआव फैयो आरो जोंनि लाइफनि प्रब्लेमफोरखौ फेस खालामनो हानाय गोहोआ जोंनाव फैयो थामथिया जाहैबाय एफार्मेटिभ मेथड बे एफार्मेशना माबायदि खामानि मावो बेखौ बुजिनो थाखाय डक्टर जसेफ मार्फिया मोनसे बिदिन्थि होदों जेब्ला सासे गथ'आ बर्डआव 3+3=7 लिरो अब्ला बे हरखाबै जानानै थाङा नाथाय जेब्ला टिचारा बेखौ एफार्म खालामगोन 3+3=6 होननानै अब्ला बेखौ कारेक्ट खालामना लानो हागोन बेबादिनो जोंनि साबकनसियास माइन्डआबो जुदि माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला जों बेखौ एफार्मेशन होननानै थार लामाजों लाबोनो हायो अब्ला बियो गावनो थि खालामनानै लागोन दा जों मोनसे बाथ्राखौ मिन्थिनांगोन जों जोंनि साबकनसियास माइन्डखौ जेब्लाबो फर्स खालामनो नाङा बेनो गोबां सुबुंफोरानो जसाव फैनानै गावनो एफार्मेशन बुङो आरो विल पावार इउज खालामो नाथाय डक्टर जसेफ मार्फिया बुंदों जों जेब्लाबो इमाजिनेशन्स इउज खालामनांगौ विल पावार नङा जों जोंनि साबकनसियास माइन्डखौ जेब्लाबो फर्स खालामनो नाङा जों जोंनि साबकनसियास माइन्डजों जेब्लाबो नांज्लायनो नाङा जों खालि रिलेक्स जानानै बेनो जों मोजां थट्सफोरल' होनांगौ जोंनि साबकनसियास माइन्डनाव गोबां इन्टेलिजेन्ट दङ कम्पेयार टु जोंनि साबकनसियास माइन्ड बेनो जों बारा फोरमायनांगौ गैया खालि जों मोजां थटफोरखौल' एलाउ खालामनांगौ स' बेफोर खोथाफोरखौ आङो दा जसेफ मार्फिनि दा पावार अफ योर साबकनसियास माइन्ड बिजाबनिफ्राय खोन्थानाय जादों आसा खालामो नोंथाङा मोजां मोनदों दा आं बे भिडिअआव बा बे बिजाबाव बेखौ बुङाखै दि बे बिजाबनि टेकनिक बा आइडियाफोरखौ जों ब्लाइन्डलि फोथायनांगौ होननानै दा नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंगोन नोंथांमोना बेखौ ट्राइ खालाम गावनि लाइफआव आरो गावखौनो प्रुभ बा डिसप्रुभ खालाम अब्लासो नोंथांमोना फोथायगोन नोंथांमोनखौ बेखौनो बुंगोन नोंथांमोना बे बिजाबखौ फराय आरो फोथायनाय लाखि बे बिजाबखौ फरायनाया नोंथांमोननि लाइफआव मोनसे टार्निं पइन्ट लानानै फैनो हागौ स' आसा खालाम नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ मोजां मोनगोन बेबायदिनो नलेजेबोल भिडिअ नायनो थाखाय आंनि भिडिअखौ लाइक खालाम लोगोसे शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला ओरैनो थाखाय बेखिनियानोमोन गुबुन मोनसे भिडिअआव जों मोनसे गोदान बिजाबजों लोगो मोनलायसिगोन जोथोनै था बिजाबखौ फरायबाय था एन्ड थेंक इउ फर वाचिं